हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरनाय थालायबाय। दायो नै आं प्लास्टिक वायारनि बेग हेबदोंमोन नालाय बेवहाय बिबार सुदेरना होदों आरोखि ना आं लोगोफोर। नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थादो। दायो आं नैबावहाय मोनसे, बेयाव मोनसे मोनथाम सुबावगोन, बेनिफ्राय कमप्लिट जासिगोन आरोना बियो। ओमफ्राय नैबाहाय मोनथाम सुना लाखाबाय आङो, आरो बेयाव मोनसे सुनानै होबावगोन, ओमफ्राय बेवहाय खिथेबग्रा सुनसै आरो नैबावबो सुना होगोन आङो। बेना खिथेबग्रा दंखायो नै। दाना बयबो बेबायदि बेगखौ हेबनो रोंखाबाय। जायफोर हेबनो रोङा बिसोरनि थाखाय लाबोनाय जाबाय आरोना भिडिअखौ। जाय सोलोंनो गोसो नायनानै सोलोंनो हागोन। दायो नायलांबाय थादो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर। फैदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। दायो नायलांदो, आं बोरै हेबो आं दिन्थिलांसै आरोना नोंसोरनो। दायो नै लोगोफोर आं कमप्लिट जाबाय। नोंथांमोना नायदो माबायदि नुदों। मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहरदो। दायो नैबे बानायबावसै आङो।